गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय आरो नोंथांमोनखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान होनो हागोन आरो नोंथांमोनखौ मोजां रावै बुंनो हागोन। मानो होनब्ला खनले जाफ्लेबाय थानाय बे जाथायनि थाखायनो आं बुंनो गोसो जादों। मानो जाबाय थायो आरो मानो जायो बिनि बिखय आं फंनैसो बाथ्रा बुंनि। आंनि बुंनाया आलादा आरो गुबुनफोरनि बुंनाया आलादा। बेनिखायनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोननो फुल डिटेल्स उनाव आं नोंथांमोननो फरायना खोन्थागोन। आं दा गिबियावनो बुंग्रोनो सानदों आंनि खुगानिफ्राय जा आं बुंनो गोसो आं बेखौ बुंनो सानदों। बे बाथ्राखौनो बुंनो सानो आं, सनानि दाम गोसा बायदि रावनिबो गोसोखौ हमनो हाया लोगोफोर। आरो फंसे बाथ्रा बुंनो सानो, जायनि दुखुखौ रावबो मोनदांस' हाया। बेबायदिनो मानसिनाव गोबां बायदि दुखु थायो, नाथाय सासे मानसि सुबुङा दाय मावनानै गारदों बेखौबो जों रुजुनो हाया। बेफोरबायदि जाथायथ' जाबायानो थायो नङा होमबा। जों गोबां माने दानिल' नंखाया बे बाथ्राया, बिदि गारलाय लालाय खारलाय माने जाबोगासिनो दं आरो फैगौ समफ्रावबो जागोन खोमा आं बेखौसो सानो। मानो होनब्ला दा जों बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो सानो जे जायफोर बेफोरबायदि जाबाय थानो गोसो दङ, आङो माने जोंनि भिडिअनि दारै आरो गोबां सुबुंफ्रानो भिडिअ नागारो, बिनिफ्राय माने भिडिअ नायै गासैनि गोसोआ सोलायबाय एबा सोलायगोन। मानो होनब्ला बे रावजोंबो आं बुंलांनो सानो, दिनै जों हौवाखौसो दाय गोनां सानो ना हिनजावखौ दाय गोनां सानो? न'खराव मोनसेबो जाहोन दावराव दावसि जाहोन थायो, खारनायनिबो मोनसे मिनिं थायो। मानि थाखाय खारदों मानि थाखाय खाराखै, हौवायानो गाज्रि ना हौवायानो बुबाय थायो ना बायदि खालामबाय थायो, ना नांलाय खमलाय जाबाय थायो, ना हिनजावानो हौवानि बिखय मोजां मोना, ना हिनजावानो गाज्रिखा, ना हिनजावनि आखला बेबादिखा। नाथाय जों रावबो हमनो हाया। जाय न'खराव बिसि फिसा जादों बे न'खरावसो बायदि माबे हालोदजों माबे जाहोनजों न'खरा सोलिनानै थायो बेखौ जोङो न'खरनि मानसिया खोन्थाना होबासो जों बुजि मोनो। नाथाय जों मिथि मोनोल' जे सोरबा न'खरनिफ्राय बिसि फिसा न'खरनिफ्राय सासे हिनजावा हौवाखौ गारना खारबाय, फिसाखौ गारना खारबाय, सोरबा हौवाखौ लाना खारबाय। बेफोरबायदि जाहोनखौ जों जेब्ला खारो अब्ला जों नटिस मोनो, जेब्ला जों सुबुङा मिथि मोनो अब्लासो जों हाब मानो बिदि जानांगौ जोंनि गोसोआव बिदि सानो नङा होमबा। नाथाय मानो बिदि खारनांगौ? नाथाय आं एगजामपोल मोनसे बाथ्रा बुंनो सानो दिनै आं रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्राय। दिनै आंनि बुंनो गोनाङा बेनो जे माने जाय सुबुङा बेफोरबायदि माने हौवा लाना खारनाय बा हौवाखौ लायालाबानो हारसिं खारखुमाना थानाय बा गथ' गथायानो खारनाय बा सोरबा हौवायानो हिनजावखौ गारना खारनाय, बेफोरबायदि जाथायनि गेजेरजोंनो आं दा गेजेराव खोथा बुंनो सानदों। जेनेबा एगजामपोल आं दा हिनजाव खारनायखौनो बुंना बाथ्राखौ बुंनोसै आङो। जेनेबा बे हिनजाव हौवाखौ गारना खारबाय, गथ'खौ गारना खारबाय, बा बांगाल हौवा बा जेनेबा बेलेग हौवाखौ लाना खारबाय एबा गुबुन हौवाखौ लाना खारबायना। नाथाय बियो हाबा जाखानाय सासे गथ' गोनांखा फिसाइ गोनांखा बे गुबुन हौवाखौ लाहैनानै सुख सान्थि रायजो जाहैनो हागोन जानो? जों रायजो राजायानो मोनदांना मोनगासिनो दं। रावबो जोङो सुख सान्थि मोनजाहैया। मानो होनब्ला जों गारबोनाय जाथाय एबा जाहोनफोरखौ एबा दुखु दाहाफोरखौ जों गोसोखांफिनो। आं मानो बेफोरबायदि दाय मावफ्लांखो? जेब्ला दाय मावफ्लांगोन अब्ला जि हौवाजों खारनानै बे जि गोदान हौवाखौ लादों बे हौवाजों संसार जाब्लाबो जेनेखा बे न'खर जेनेखा सोलिदों बे हौवाजों बिदिनो सोलिखागोन। जि हौवाजों बायदि मैया गेलेदों बै हौवाजों बेयो बिदिनो गेलेगोन। आरो जि हौवाजों बे फिसा खांदों बै गुबुन हौवाजों बे फिसा खांहैखागोन। होमब्ला मायाव आलादा जुलादा दङ? बेयाव आलादा जुलादा गैया। जि हौवाखौ लागोन बे न'खरावबो बेनो संख्रि बानलुजोंनो संसार जाखागोन। आरो जि हौवाजों थाखादोंमोन बेजोंनो बे संख्रि बानलु संसारखौ जाखादोंबो। नाथाय बियो गारना खारनानै बेलेग हौवाखौ लानानै मा सुखु गोजोन मोनगोन? बेखौ जों सानना मोनोबा जोङो मोन्दां मोनो जे बे गावनि लुबैनायजों खारदों। माने लुबैनायजों खारदों? बेनाव गोबां लुबैनाय दं, जोबनो हायो। थिग जों मोन्दांना मोनो बे रावखौ। दिनै एगजामपोल आं फंसे बाथ्रा बुंबावनो सानदों। जाय न'खराव गथ' गथाय खांनो हाया, बिसि फिसाय थाब्लाबो दिनै बै हौवाया हिनजाव गथाय लानायनि खुनु आंनि हिसाबाव आरोना खुनु हेंथा गैया। आरो बेयो समाजनि गाज्रि नङा होननाबो आं बुंनो गोसो जायो। आरो एगजामपोल बेराफारसे आं बुंनो सानो, जाय हौवायाबो फिसा खांहोनो हाया हिनजावखौ, दिनै बे हिनजावाबो हौवा गथाय लाना खारनांगौ बेखौबो आङो सियरलि साना। गोबां बाथ्रा थायो। जाय हिनजावा हौवाजों हाबा जाबाय बे हिनजावा हौवानि सिङाव थानो गोनां आरो न'खरखौ सोर सलायो? हौवायासो सलायो। बेनिखायनो हौवानि गासै बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ। बेफोरबायदि नङा जे आं हौवानि बारगा खामानि मावगोन, आं हौवानिख्रुइ बांसिन बायदि माने साननाय हौवानिख्रुइ देरसिन जायो दे हिनजावफोरना। बेबायदियावसो गोबां जाहोन जाथायफोरा जायो। आरो न'खराव बेफोरबायदि जाथायफोर जानानैसो बेफोरबायदि खारला खुरलायाबो जायो। खिन्थु जाथाय दाय गैयाबा खारा आरो बेफोरबायदि माबा मोनसे गावनि गोसोजों लुबैनाय गैयाबा बेफोरबायदि दायखौबो मावा। बेफोरबायदि थायो मानसिनि गोसोआव मोनदां मोना मा साननानै थायो सानसेनि दिनावनो, खिन्थु मानसिनि गोसोखौ हमनो हाया। सोरबा बेबायदि जुदि थांखि लाखाबाय थादों बेखौ मावनो थाखाय बे थाग थियारिखा आरो सम लाना बेयो मावखायोबो। बिनिखायनो बेफोरबायदि दाजाथों
आरो सोरबा जानो गोनांफोर दङब्ला दाजाथों, जानाङा। आरो गोबां बुंनो गोनां बाथ्रा थालाङो आरोना मानसिनि लाइफआव। जों दान्दिसेल' जिउ लानानै बेफोरबादि जानाया जोंनि थाखाय साबजानाय नङा। मानो होनब्ला बबे रायजोआव बबे संसाराव थानानै जों साब सिखोन संसार मोनजानो। जि हौवाखौ मोनबाय आरो हौवायाबो जि हिन्जावखौ मोनबाय, संसारखौ बिदिनो बोराय बुरै जालांसै होननानै थांखि बायदि रायजो राजाखौ लानानै हाबा खुंना होयो। आरो गेजेर खन्दआव संसार जालायनायनि गेजेराव नागारलायनाय जायो। बेयाव मा जायो होमबा, जि हौवायाबो हाबा जानानै जि हिन्जावजों संसारखौ रुजु रुमु जालांसै होननानै मोनसे थांखि लानानै संसार जालांबाय थानाय गेजेराव गेजेर खन्दआव जि हिन्जाव खारबाय बा जि हौवाया खारबाय, बेयाव संसार जानायखौ गाथेना होनाय जायो आरो बे न'खरा सिलिंखार जायो। आरो जाय हिन्जावाबो खारनानै गुबुन हौवाखौ लाहैया मानो, बेहाबो सिलिंखार जाहैनोसो थायो। सान्थि थाया, सुखु गोजोनबो थाया। खिन्थु मोनसे बाथ्रा थायो, सावरायलायनायनि गेजेरजों हौवाजों मोजां गाज्रि सावरायनानै गोरोबथानि गेजेरजोंसो न'खरखौ मोजां लाखिनो हायो। गुबुना सोरबा हाद्रि बाला सारना होगोन, गुबुना सोरबा मोजांबो बुजायना होगोन, मानसिनि गोसोफोरखौ रावखौबो हमनाया, सोरबा गोदै गोदै रावजों सोरखौबा फुस्लायगोन। नाथाय गोसो हमथानो हानाय मोनसे थांखि थानांगौ। हौवा हिन्जावजोंल' न'खरखौ सामलायनानै मोजाङै संसार जानायसै बयनिख्रुइ देरसिन। बेबायदिनो गोबां जाथाय जाबोगासिनो दं आरो जागासिनोबो, आरो जों नुबोदोंबो आरो मोनदांबोगासिनोबो। नाथाय बेफोरबादिनिफ्राय आङो गोजानाव थाजानो लुगैयो। मानो होनब्ला जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबादिया माने बांद्राय बांलांगासिनो दङ आरोना। गाव गावनि लाइफखौसो बरबाद खालामना लानाय जादों। जों बिराद बुंग्राल'सो, जों मोजां जाजानोसो लुगैयो। नाथाय मानसिफ्रा बेफोरबायदि मोजां जानायाव मा सानदों, माबे लामाया गाज्रि माबे लामाया मोजां, बेखौ जाय सुबुङा सायख'ना लानो रोङाखै बिसोरसो गाज्रि लामायाव थाङो। आरो जाय गावनि लाइफआव मोजांखौ सानदों, बे मोजां लामाजोंनो हान्थिबाय थाखायो। दा बेखिनिखौनो बुंनानै आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। आरो माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा बियो। जै बर'। दा आं खौरांखौ फरायलांनि। खौराङाबो नैबेनो, बे बिथांनिफ्राय मोननाय जादों, रिपाब्लिक खौरांनिफ्राय। दा आं फरायलांनि। टंला सुमुवापारा गामिनि फिसाय आरो सासे उन्दै फिसाजो गोनां हिन्जावा गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। फिसाय थाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारफालांनाया बर' समाजाव बांनायनिफ्राय बांबोदों। उदालगुरि जिल्लानि टंला सुमुवापारा गामिनि शिब बर'नि बिसि रेखा बर'आ दिनै बिस्थिबाराव गामिनि फिसाय आरो उन्दै फिसाजोखौ गारना गुबुन हारिनि हौवाजों खारफालांबाय। मिथिनाय जायोदि रेखा बर' आरो शिब बर' सानैबो टंला कलेज साखाथिनि सकआव दाउ फाननाय आरो साउथनि दखान दंमोन। नाथाय शिब बर'नि बिसि रेखा बर'आ फिसाय आरो फिसाजोखौ गारना गुबुन हौवाजों खारफालांदों। दायो टंला नाङैनो लाजिथाव थासारिखौ खालामना गालाङो आरो शिब बर' फिसाजो उन्दैखौ नेहाथ गोसो लाना गुबुन हौवाजों खारफानाया लाजिथाव। स्क्रिनाव नुनाय जामबुंखौ नुयोब्ला बे जामबुंआव 9859392181 फोरमायहरनो खावलायहरदों फिसाय शिब बर'आ। लोगोसे पुलिस थानायाव गथ'आनो खावलायहरो। एसेनोसै नोंथांमोन, जोबोद दुखु मोनदों।